Hello everyone, welcome to my YouTube channel. नोंथांमोना नायगासिनो फ्रीडम कालेक्शन YouTube channel. दायो ओमफ्राय आङो माने दुब्लिबारियाव फैदों आरोना। आङो मैयायो माने अखा हायबाय नालाय बे अखा हायनाया दायो हाफोरा गिसि जाबाय। आङो माने हा गिसि जानायखाय मा होनो गय गायनो नामायदों आरोना। बैसागुनि सिगां गय गायसिगोन दायो। बे बैसागुनि सिगां गय गायनाय नामायनायखाय आङो जायगाखौ नायफैदों आरोना। हाया माबायदि गिसि जादोंना जायाखै आं बेखौ नायनो नामायदों। बे हाखौ नायनो हायबाय आं दुब्लियाव फुङावनो। ओमफ्राय दिनै माने जोंना बैसागु गामियाव बैसागुनि बेनार सिथाबगोन आरोना। दा बे बैसागु बेनार सिथाबनोबो आं दसे थानानै थांसिगोन। दा बेखायनो आं माने गय गायनायनि हाखौ नायनो हायग्रोदों आरोना। माबायदि नायनोसै र' गय गायनायनि हाया जादोंना जायाखै। हाया नैबिथिं दङ। बे हायाव नैबेयाव माने दाख्लै सावना गालांदोंमोन आं हाखौ एसे दोङो बेयाव अन्थाइ गोजा माइ गायजाया। बे अन्थाइ गोजाखाय आं बेयाव माइ गायनो मा होनो गय गायनो नामायबाय आरोना। ओमफ्राय दा हाखौ नायदों हाया गिसि जाबाय बरिया जाबाय आरोना दायो। ओमफ्राय गायजासिगोन बेखिनियानो माने आरो जाहानि आंनि हा आरोना माइ गायनो गोनां माइ गायजा आरो बेखिनिया मा होनो माबागोन जा आरोना अन्थाइ गोजा। दा बेयावनो गय गायनो नामायदों। नायनोसै गया माबायदि जायो। बेयाव गया मोजां जाखागोन नालाय बेखायनो आङो गय गायनो नामायबाय आरोना। ओमफ्राय दायो आङो हाखौ नायखांबाय नायनानै ओमफ्राय दा गायजाथ'वा बे बुस्थु माने एसे हाया अखा मोननै खेबनैसो मोनबावबानो गायजासिगोन। गयाबो जावखोजाथ'वा नालाय ओमफ्राय दायो आं फैफिनबाय। ओमफ्राय दायो माने जोङो बैसागु बेनार सिथाबना बायदों आरोना गामियाव। ओमफ्राय दा बेखौ आङो दसे थानानै ओंखाम ओरि जाग्रोना लानानै थांनोसै बेनार सिथाबनो थांनोसै। लोगोफोरा लेंहरगासिनो आंखौ। ओमफ्राय दा माने आङो जाथ'यैखाय दसे थाथ'नो होबाय आरोना बिसोरखौ। दा दसे थानानै थांनोसै। बिथांमोनाबो दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थादो मा मा खालामलाङो आं दिनै। आरो नोंथांमोना आंनि ब्लगखौ मोजां मोनदोंबा आंनि चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै शेयार खालामना होबानो जाबाय। नोंथांमोननि सापर्ट नांगौ जायो आंनो बिरादनो। दिनैनिफ्राय आं माने एसे मोजां भिडिअ होनो नाजागासिनो आंनि ब्लगिं भिडिअफोरखौ। फ्रेम बानायगासिनो नै लोगोफोरा बानायगासिनो माने आं लेट सफायबाय आरोना। नैथिं हा सगासिनो बिथांमोना बेनार बैसागुनि हास' खावगासिनो। बेनार लाना हायगासिनो दायो नै बेनारा हिद्दा नै इसां गोदो बानायबाय आरोना बैसागुनि मैया बानायनाय। सिदा खालामलाय। वाव नैबे जोंनि बैसागु बेनार आरोना। नै फरायना ला माबायदि बरायदों नै फटकफोरा नायजो। ओमफ्राय नायखा नैबेखौ मोदलाला नुखादों सासेखौ। मावथिफोरा बिराद मावदों खिन्थु आं मावाखै माने आं नायग्रा आरोना। इसोरो रोङाना आं मेनेज खालामना होग्रा। बिराद मावदों बिसोरो खिन्थु रोङा। आंसो मेनेज खालामना होगासिनो हाय। आमा मोना बैसागुनि बिसोर माने बैसागुआव बिराद लोङो। मादि लोंगोन मोनलाय नोङो सानाव? सोरनाव मा होनदों? सिख्ला गोदानाव जाबावगोन आं। समझ रहे हो? समझ रहे हो? आलु एवनो होलाय बेदर एवनो होलाय हागोन दे नोंसो। दायो बेनारनि फ्रेम बानायनाया कमप्लिट जाबाय आरो दायो मोनथाम होग्रोसिगोन जोङो बरायनायखौ। गामिनि हाबनाय लामा आरो हाइरड खाथियाव मोनसे आरो ओरै मोनसे सक दङ बेयो सकाव हैनोसै आरोना। बरियानो बानायग्राफोरा नै रेडि खालामजोब्बाय आं नायग्राल'सो। रेडि जाबाय जों दायो थांनोसै आरोना। थांनानै ओमफ्राय सिथाबना हायनोसै। सिथाबना हायनानै साहा ता लोंना हायनोसै। ओमफ्राय दिनैनि माबाया खामानिया जोबसिगोन आरो होमबानिया। एकदमबारे बान्दरेन्सा सासे गोजौ गाखोखाबाय मादि एकदमबारे गोजौ गाखोदों आरोना। नाइस। ओमफ्राय नै बिथिं मारतुला गबाय। ओमफ्राय नै बिथिं बाइक दङ। ओमफ्राय नैथिं बाइक गंसे दङ जों पस्टार होनो हायनाया। ओमफ्राय आङो नै बिथिं दङ। ओमफ्राय दायो जों पस्टार होखांबाय। पस्टार होखांनानै जोङो थांनोसै। थांनानै एकदमबारे माबा मोनसे खालामनोसै आरो थांनानै बुंथ'ला मा बुस्थु
दायो माने पस्टारखौ होना फैखांबाय आरोना पस्टार होना फैखांनानै आङो ओमफ्राय माने फिनालियाव एसे खामानि दङ बे खामानियाव थांनो थाखाय ओंखारबोबाय नै लंपेन्ट गानना हैखाबाय आरोना ओमफ्राय दायो आं थांनोसै नायलांबाय था फिनालियाव मा खामानि आं खिथिनाय जाबाय खिथिगोन खिथिनाय जायाबा खिथिला आरोना